जोंनि हाथिसार ओनसोलनि नायल' गंसेल' मोनाबिलि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ जोङो देग्लाय 2021 आगस्ट लास्ट उइकनिफ्राय दिनै नभेम्बर 3 तारिख बे नभेम्बर 3 तारिखसिमाव जोङो खस्थ' खालामै दिनै जोङो अपेनिं खालामनो हाबाय। बे अपेनिं खालामनो हानायाव जों दा इसिबां मानि फेसिलिटिस खालामथ'नो हायाखै। जोङो जाखिनि खालामनो हाबाय जों बेखौनो सन्तुष्ट बायदि मोननानै दंथ'यो। जोङो फैगौ समफ्राव बेनिफ्राय साबसिन हामसिन जोङो खालामनो नाजानानै दङ। जों खालामलांगोन। मानो होनब्ला दिनै अपेनिंआव बहुत मानसिया फैनानै होंगो दोंगो जादों। बे होंगो दोंगो बेलायाव जोङो दिनैनि दिनाव इसिबां हाख'वाबाबो फैगौ बेलायाव गाबोनफोरनिफ्राय जोङो मोजाङै मोजां बेफोर सेंग्राफोरखौ जानला मोनला बाइक सालायनायफोरखौ जोङो निस्सय स्ल'यै सालायनो जोङो बिथोन होगोन। जोंनि माबाखौ मा होनोमोनलाय भलुन्टियार्सफोरखौ दोनजोबगोन आरो बिनिफ्राय जोङो बेहाय स्पिड ब्रेकारबो होनाय जागोन। क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला कारिगाव मोनो। कारिगावनिफ्राय फैनानै बङाइगाव फारसे जों सामथाइबारि होननाय मोनो। बे सामथाइबारिनिफ्राय डाइरेक्ट भुटान रड मोनो, गेलेफु भुटान। बे गेलेफु भुटानजों फैनाय रडनि दादगारि ओनसोलनि बे SSB केम्प दं। बे SSB केम्पनि एसे खोलाहा सानजाथिं फैनाय लामा, बेयाव लावख्रिगुरि गामि दङ सेरावनो पिकनिक स्पटनि खाथियाव। बे लावख्रिगुरि गामिथिं फैब्लानो डाइरेक्ट फैब्लानो मोनाबिलि पिकनिक स्पटखौ मोनफैगोन।